Hello everyone, good morning. माब्रै दं नोंसोरो? आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव। आंबो दा साननैसो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आङो दिनैथ' स्टेटास भिडिअबो एंगारनाय जादिया। दिनै आङो दाबसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों। आलापुरा बीच होनना बुङो। बे आलापुरा बीच होननाय जायगायावनो बेरायहैनो नागिरदों। नोंथांमोननो बे बेरायहैनायनि नुथायखौनो एसे शेयार खालामनो होनना सानबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनोब्ला अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे लाइक कमेन्ट खालामदो माब्रै नांखो। लोगोसे बेजों लोगोसेनो जाय आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आं बेखौनो आसा खालामबाय आरो नोंथांमोननिसिम। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। फाइनालि दायो आङो लकेसनाव सफैबाय। नोंथांमोना नुगासिनो दङ दायो नै बेयो जाबाय आलापुरा बीच। बेयावनो फैदों आङो बे जायगाखौ सफैबाय। नोंथांमोना दायो नायलांबायल' थादो माब्रै नाङो माब्रै नाङा। बे जायगायाव फैफेराखैमोन आरोना आङो फार्स्ट टाइम दिनैसो फैदों। खुनु दिन फैफेराखैमोन। आङो मेपआव सार्च खालामना नायबाय नायनानै नुबाय आरोना एसे मोजां नांदों नायनानै बेनिखायनो आङो रियेलावबो नायथारनि माबायदि बे जायगाया होननानै नायनो फैबाय आरोना आङो। आंजों लोगोसेनो नोंथांमोनाबो दायो नायलांबाय थादो। नोंथांमोनाबो सोरबा सोरबा नुवाखै जानो हागौ नायदो। गोबां मानसिफोर फैयो आरोना बेलासि समाव बांसिन मानसि जायो। जोङो दायोथ' मा होनो जों फैयै खैथासोआव सफैदों 12थायावसो सफैदों। 12थायाव एसेबां मानसि जाया आरोना थेवबाबो दा एफा एनै मानसि नुगासिनो दङ नोंथांमोना। बेलासि समाव थेवब्लाबो बांसिन मानसि जायो आरोना जोंना गोजान जायो नालाय जोङो 9था ना 8था बिदिनो 8थासोआव ओंखारबोदों खोमा जोङो। ओंखारबोनानै फैगौ इसेबां जाफैबाय। दायो जा एसे हायो नोंथांमोननो देखायलांनोसै आङो जोबजासिम। नोंथांमोना बेखौनो नायलांदो आरो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना। जोबजासिम नायबासो इन्टारेस्ट नाङो नालाय नुजोबनायबो जायो। बेनिखायनो नोंथांमोनखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। बारा थांनाङा दै बारा थांनाङा जे बारा थांबाथाय गैखाला बारा थांनाङा। ओरै सेर सेर थाबायब्रा ना जिं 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 थुबाय था अ
नै दायो नोंसोरो नायलांबाय थादो आङो फ्रन्ट केमेराजों देखायदों नायदो गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदिनो फैयो बेयाव नायफैयो इन्जय खालामफैयो आरोना सानदे दिनाव अन्य दिनफोरावबो फैयो खोमा आं मिथिया आं सानदे दिनावसो फैदों नालाय बेफोरथिं नायदों नुथायफोरखौ गोबां मोजां नुयो आरोना दैनि दावजों बेफोरबायदिनो सिगाङो नैबे गोजौ गोजौ खुन्था बायदि नुदोंना बे खुन्था बायदि नुनायाव सिगांफोर माबा दलंफोर बायदि बेफोरबायदि एसे गेजेर ससेसिम थांनायफोरबायदि दंमोन नामाथाय दायो बायख्लाजोबनाय आरोना बे माराम खानाय गोजा नैफोरथिं नायदो उनफोरथिं जरा जरा गोसथोनायफोर दङबा सोरबाफोर लानानै फैजायो आरोना इन्जय खालामफैजायो नाथाय जों बेफोरबायदि फैयाखै आरोना जों ओइ सासे लोगो मोनथिं नुबाय थादों बेजों आंजोंनो फैदों बेफोरबायदि जोंजों फैफालायनाय मानसिबो गैया नालाय नायदो दैनि दावफोरखौ अयथासार मोजां नुयो आरोना नायनानै गोबां मोजां मोनदों आं बेयाव फैनानै जायगाखौ गोसोखौ मोजां नांदों आरोना एकदम थाजिमनो बेफोरबायदि नुथाय नुवाखैमोन नालाय इसिबां बेफोरबायदि बेरायफेरनायबो एक्सपिरियेन्स गैया ओंखायनो आङो गिबि खेब होनजायो बेफोरबायदि मोजां जायगा नायफैनाया ओंखायनो दायो दिनै आंनि बेयाव फैनानै गोबां मोजां नांदों आरोना बेरायनानै बुंनांला आरो बेसेबां मोजां नांदों आंनि गोसोआसो मिथिसिगौ आरोना ओरैबायदि मोजां नाङो आरोना थान्दा थाजिमनो आरो जायगा नुथायफोराबोथ' मोजाङानोखा जेबो बासि जाखाया नायदो दैनि दावफोरखौ अयथासार माबायदि गिलु बालु ओरैबायदि फैखायो आरोना दैया बे सानैया दै गेजेराव थांनो नागिरदों दे बे नकथा बागथा नाव ना मा होनो बेखौ बानायब्रबनाय नावफोर बायदिसो नुबाय आङो बेजोंनो गेजेराव थांनो नागिरदों बिसोरो मा जाहैगोन पात्ता गैया दा बोरैबा खुग्लुब खाग्राब जानानै थैहैबानो जाबाय बिसोरो सालाफोरा मा रोंगौ आंथ' दिनै सोंबाय मा अयथासार जागोनथाय बिसोरो ना एक्सपिरियेन्स दंखायो नामाथाय बेफोरबायदि थांनायनि
नायदो माबायदि थाङो नोंथांमोना आंबो नायगासिनो नायना लाबानो जाबाय माबोरै नाङो इमान दाउ बुनाय दङ दै बेवहाय माबायदि थांगोन बिसोरलाय माबायदि थांनो नागिरदों नाय इमान दाहार दै इमान दाहार दैयावनो बेफोरबायदि बारलांनो हाथारगोन नाय नायदो सासेया उनथिं नारगासिनो दङ बे बोगासिनो गाखोबायानो नुबाय उथिबाय वाव होलांबायानो बाब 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 अयथासारलै बिसोरो मा लायनो नागिरदों बेथिं थांनानै बिरखोलांबाय नायदो दाहारफोरखौ नायदो दैनि दाहारफ्राथ' नायथावजाखाया अयथासारखा नारना होनानै फैफिनबाय नोंसोरसो नायदो मारै जावना जानाय होयो नङालै आंजोंबाबोलाय बेफोरबायदि गिलु बालुनो अयथासारखा नायदो मा सिस्टेमै नाय जुम खालामना देखायदों आं नाय माबायदि मा मडेलाव थांदों मायाव थांगोन बियो पात्ता गैया आरोना बोरैबा जे बेलथायबाय गैखाला बियो सेसखा बियो फैफिननो हागोना नाय गिलु बालुलै बोरै बोरै बारखोला बारखोलि फैखोयो फैफिनबाय दे बे फैफिनबाय बियो ए खुग्लुबबाय बेलथायबाय लागावबाय दानाबाय ए थैबाय सानबायमोनलां बोरैबा बारनफिननो हाबाय सानैबो नै फबसिनजाबावबाय नाय बाब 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 जागोनलै बिसोरजों बोरैबादि सिखारफिननो हायामोनब्ला गैखालामोनलै बिसोरो सेसखामोन नुबाय माबायदि बुखारना नाय थांफा होलायदों अयथासार बा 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 बेराय मेंबाय नालाय मेंगुलायबाय बेराय नायैनो दायो आइसक्रिम जानो नागिरदों पिस्तानि आइसक्रिम आरोना बेखौनो बानायदों गला जोब्बायसो माथो दे फाय
जालायबाय थांफिनसिगोन जोङो दायो थांफिनसिगोन थांनो ओंखारबाय बेनिखायनो लास्टनि जोबथारनायनि लास्टआव देखायबाय फुरा राउन्ड नायना लादो थांफिनसै बेनिखायनो फुरा राउन्ड देखायबाय आरोना नायदो ब्रिन्सखौ नायदो गोजौनि ब्रिन्सखौ दे बाय बाय सिजोब्बायना गस्ला लंपेन्टफोरा दा सिजोबनायखाय जे एसे नैबे बोरियाव फैनानै एसे नैबे जिरायनानै फोरानना लानोसै बेगबो लाबोफानो बावदों बेग लाबोफानायबादेन माबा मोनसे जागौमोन बेगबो लाबोफादेया गाननाय जोमनायनि सासेबो दायो बेयाव दसे सम थानोसै एसे रानथोंसै रानहोनानै थांसै आरोना जन्थाफोरखौ गानना नङाबा बोरै जन्था गाननो दा जन्था गाननोबो गिसि गिसि जाजोब्बाय नै नायदो इथिं आखिना दोननाय दङ इथिं एसे मोजां मोजां सावगारिफोर आखिनाया दं आरोना इथिं नायदो थांफिननायफोरा थांफिनगासिनो दङ फैनायफोरा फैगासिनो दङ नै नाय बेफोरबायदि नुयो आरोना बेनिफ्राय आरो देखायहरोब्ला जायगाखौ ओरैबायदि नुयो नायदो Kurang Naina. Ini boy. Kamera tren hoy batang pak masih udah. Ini baik tren nang nang dong. Nah itu sih fungsi nang dong. Jangan nang dong ya. Pindah. Sini kan dia tren sini fry. Tren ini cuma dapat cara karena jadi baik. Kalau bukan tren sebeli lang baik.